नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबावबाय आं दिनै ओरैनो न'आव दं नालाय लोगोफोर ओमफ्राय दा आङो ओरैनो संनाय खावनायनि भिडिअसो लाबोनो होननानै फैलायबाय आरो टाइमखौनो मोना आङो ओरैनो दा न'आव जानायखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामसै आरो आं दा संगोन टमेट'जों ना गोरानजोंसो संगोन दे बांद्राय माने बेदर एरिनि आं लाबोआखैना आं माने ओरैनो न'आव जानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरो टाइम मोनाना ओंखायनो आं लाबोनाय जाया आं मालाबा मोजां ब्लग लानानै फैफिनगोन संनाय खावनायनि ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ अननानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारि फारि जोबजासे नायदो आरो नायनानै जुदि मोजां मोनदों अननानै नोंथांमोना आंखौ जेनेबा लोगो साननानै सोरनिबा थाखाय बिब' बिनानाव साननानै अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय शेयारबो खालामनानै होबानो जाबाय होदो होमब्लालाय नोंथांमोना आंजों लोगोसे फैफादो संनाय खावनायाव फैदो ना गोराना नै बेनो साब्रैल' नालाय साब्रैखाय बांद्राय बुरजा लायासै आरो एसे लाबाय ओरैनो टमेट'जों संगोन आङो अबेबा अबेबा जायगायाव बिलाहि होनो ना मिथिलाय लाङा आङो जोंथिंजाय टमेट'सो होनो आरो ओमफ्राय नै दा सामब्राम लाबाय आङो बानलु गोथां लाबाय ओमफ्राय मा होनो सामब्राम गुफुर देनानै लाखाबाय ओमफ्राय बेखौ दा मोनबा होगोन आरो बिसोरखौ आइटेमखौ आं बानायनानै लाखाजोब्बाय रेडिनो ओमफ्राय दा संनोसैल' आरो माने आङो बानलु गोथां होनो लुगैदों आङो टमेट'आव मिलायनाय मोनो आङो ओमफ्राय बानलु गोरानबो दंखायो दा नायनोसै आरो होनाय जायोना होनाय जाया साराय जानबाय आङो संनोसै आरो गामिनि नालाय जोंना बनजोंसो सङो लोगोफोर बनानो मेरला दंखायो नालाय गामिफ्राव बन मोनोना टाउनफ्रावथ' गेसजों संनांगौ जायो मानोना बारा बन मोनाना बिफां लाइफां एसे खम जायोना टाउनाव गेसजोंसो संजोबखायो बयबो गेसाव संनो बायो आं मोनदौआ मोनो थाब जाया मोनो ओंखायनो अरदाबावनो संबाय आङो दा सारायखौ फुदुंनानै लाग्रोनोसै माबायानो नै बारा लाइट होयो मिथिबाय लाइट हो हालदैखौ आं बेयाव होनानै लानोसै समाव नाया एवनानै लाखांबाय नै सामब्राम होनसै दे दा बानलुजों सामब्रामजों ज' हरबाय आङो थोड़ा सा जीरा डाल दिया मैंने खाने में टेस्ट अच्छा लगता है ना अच्छा होता है सामब्रामखौ बुरजा होदों आङो सामब्राम बुरजा होबासो माने टमेट' जहला गोथाव जायो ना बिदिया गावबागाव बयनाबो गोसोबायदि सङोना आंहाबो आंनि गोसोबायदिसो नोंथांमोनजों मिलायाबो जानो हागौ जायहा जेरै गोसो बिदिनो संनानै जानो हायो सिन्था गैया सामब्राम गुफुरखौ एसे हरनि मोदोमनायनि दा मालायफोरनावबो मोदोमहैनायनि टमेट' जहल संनो रोंबाय आङो दा नायनोसै संनायखौ बेसेबां मोजां जायो संनाया 10 मिनिट जाबाय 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 10 मिनिट जाबाय
टमेट'खौ होसनसै आङो बांद्राय खामद्रायबाबो माने सामब्रामनि टेस्टआ फैयाना जाबाय टमेट' दाल बिलाइनि गामिनि ओंख्रि संनाय संख्रि होबाय एसे एरनानै लागोनसां हालदै पाउडार मस्ला गुन्दै देनानै लाखायो नालाय जोंहा मस्ला गुन्दै देखायो टमेट'आ गावनो मालाय आराम गेब्लेखाबायना एसे खोबनोसां मेननि आन्था गेब्लेजोबखाबाय दे नै ओमफ्राय आं दा दै होनानै लानोसै ओमफ्राय दा आङो नैखौ होसनसै दे ना गोरान खांख्राइबो दंलायलाङो नै ना गोरानजों टमेट'जों जोंना दिनै ओंख्रिया दहाय सामब्राम गुफुर एसे थादों आं बेखौ होसनसै दा मोनहाङाव होबा गाज्रि मोना ओंखायनो बे गोदौनायाव होखानोसै आङो गोदौगोनाव ओंख्रियानो माला मोनस्लाबखो साननो नाङा आरो दा गोदौनायखौ खोन्थानोसै आं बारैनो खेबबाय थानो हायाना गोदौबाय दे गोदौहांबाय नै ओंख्रिया आंना गोदौगासिनो एसे खोबनानै दोनफिनबावसै ओंख्रिया मोनबाय नै आंना ओमफ्राय दा दुन्दिया एरि होनानै लाबाय आरो सामब्राम एसे होनो दा होखांनानै खांनोसै आङो थाबनो संख्रि एरि नांखाजोब्बाय साखिखांखाबायमोन आङो दा गामब्लायाव खांनानै दोननोसै आरो नै गामब्लायाव आं दा खांनानै दोननो नागिरबाय आरो ओमफ्राय ओंख्रिया माबायदि जाखो नोंथांमोनहा नायबानो जाबाय जोंना गामिनि जानाय नालाय जानला मोनला संनानै जायो आरो दा आंनि गोसो बायदि आङो संबाय नोंथांमोनहाबो नोंथांमोननि गोसो बायदि संनानै जानो हागोन आरो गावबागाव बयहाबो संनायनि माबा आलदा बेलेग थायोना ओमफ्राय दा आङो आंनि गोसो बायदिसो आं संदों ना गोरानजों टमेट'जों आरो जानोसै दा जोंहा दावदै रुनोसै दावदैया हांसो दावदै आं माने बेयाव कार्टुनाव माबा सोनानै दोनदों आरो न'नि हांसो दं नालाय बिसास खालामाबा नै गोथां ना बिसोर गुफुर नै बिसोर गोमोना गोथांमोन आरो रुनोसै साबा मामिजों साबा जायो नालाय
दा इसको डालेगा ढक्कन हो गया दाउदैबो ओंखाम जानबावनोसै नो ओंख्रिया मोनखांबाय आंना ओमफ्राय दा ओंखाम जानबाय आङो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै होमबा दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन लोगोफोर दोनथ'लायनोसै बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमबाय दे